माहारियारि फरायसा आफाद हिसाबैहाय दिनैनि जिनाखि नैबे धरना कारज'गिरि लानायखौ जों जोबोद धन्यबाद होयो अर्गानाइजार्सखौ आरो बेजों लोगोसे जों दिनैनि गेजेरजों नैबे धरनानि गेजेरजों मोनसे मेसेजखौ जों हरनो सानदोंदि जाय दुथांफ्रा जाय रेपिस्टफ्रा दिनैहाय बर' हिन्जावसाखौ जाय गथ'आ दिनै क्लास 10आव फरायनाय दानाय गथ' बियो अनलि 16 इयार्स 16 बोसोरनि गथ'ल' जादोंमोन बिथांखौ दिनै रां रुफानि लब जाहोनानै बिथांखौ रुमाव लांनानै बिथांमोना दिनैहाय जिनाहारि खालामदों साथाम मानसिया दिनैहाय बेखौ बलात्कार खालामदों ओरैबायदि अयनाय खामानि मावदों बिसोरो मिथिनानैबो सासे ट्राइबेल हिन्जाव होननानै मिथिखानायबो जे बिसोर नयिं बे खामानिखौ मावदों बेनिखायनो जों मालाबाबो जों सिरियै जों थानो हाया आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो जों बुङोदि जाय बिथांमोना जाय साथाम बिथांमोनखौ दिनै हमजाबाय बिथांमोनखौ जों नुनो मोनो ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ आथिङावसो गावदों होननानै सासे आथिं बिसिनि जिनाखि गावजानांगौ बे आथिङाव नङा बेखौ खर'आव गावनांगौ गावथारनांगौ बिथांमोननि जिनाखि साजाया जाहैबाय थैनाय साजा नङाबा बिथांमोनखौ मालाबाबो जों सुख'नो हाया जास्टिस जों मालाबाबो जों मोननो हानाय नङा आरो जाय बिथाङा जाय गथ'आ दिनैहाय भुगिनांबाय दङ बेखौहाय आरो रावबो बिथांमोना सुख'नानै होफिननो हाया बेनिखायनो जोङो दिनै खावलायदों बिथांमोनखौ जुदि जेलाव जुदि हरदोंब्ला बे फासि जानांगौ फासिनि अनगा बेहा जायगा गैया मानो होनना बुङोबा रेपिस्टआ खुनु जाथि गैया खुनु धोरोम गैया आरो बिथांमोना दिनै बिमा सिनाया दिनै बिनानाव सिनाया दिनै बिब' बिनानाव सिनाया बिथांमोना बिनिखायनो दिनै सिस्टेमा दिनै संसाराव बिथांमोनखौ जायगा होनो नाङा बिथांमोनखौ जेराव मोनो एनकाउन्टार खालामनांगौ बेनिखायनो आं खावलायो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै इन फिउचाराव जोंनि सिस्टेमा एडमिनिस्ट्रेसना बेखौ मोनसे एग्जाम्पल सेट खालामनांगौ कि इन फिउचाराव सोरबा बेफोरबायदि ट्राइबेल हिन्जावसाफोरखौ बेफोरबायदि जुदि रेप जुदि खालामबावोब्ला जेराव मोनो बेयावनो अन द स्पट बिथांखौ दिनै गावथारनांगौ होननानै जों खावलायो आरो जुदि जेलाव जुदि लाङोब्ला आरो जुदि गफिनोब्ला पाब्लिकलि जुदि बेरायनाय नुयोब्ला जों रायजोफ्रा खिन्थु जों बिथांमोनखौ जों हगारनाय नङा जेराव मोनो जों बेयावनो बेखौ साजा होनाय जागोन रेप जानाय गथ'नि न'खरनिफ्राय जानाय न'खरनो मा मोनसे होनांगौ नंगौ बिथांमोननि न'खराव जों दाख्लै जों थांनानै जों नायहैदों जों जोबोद दुखु मोनदों जों गाबखांदों गोसोजों जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोंनो बर' लाइमोनफ्रा दिनैहाय मानो बेफोरबायदि दिनै भिक्टिम जानांबाय थाखो दिनै मानो जोंनि ट्राइबेल हारिनि ट्राइबेल हिन्जावसाफोरखौल' मानो दिनै नोजोर बोनो नागिरखो आरो जाय बिथांनि न'खराव जों थांदों दिनै जोबोद दुखुथिया दिनै जाबा गाबोन गैया बेबायदि थासारियाव दङ बेनिखायनो जों दिनै खावलायनो सानदों बिथांमोना दिनैहाय सिस्टेमा मा जेबो बुजिनो रोङा जोङो सानदों दि जों दिनै मोनसे मेम'रेन्डाम डिसिनि गेजेरजों जों होनो सानदों दि एट्रसिटि एक्टनि गेजेरजों जाहाथे रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसनाव जाहाथे सिस्टेमनि बा गभर्नमेन्टनिफ्राय जाहाथे थाबनो थांनानै थानायनि राहा लामाखौ खालामनानै होयो व्यक्तिनोबो आरो व्यक्तिनि न'खरनोबो जाहाथे गभर्नमेन्टआ जेसेबां हायो एसेबां थाब थांनानै थानायनि मोनसे राहा लामाखौ खालामनानै होयो बर' माहारियारि फरायसा आफादजों जों बेखौ खावलायनाय थाबाय बिमा बिफाफ्रा दानि थासारिखौ लानानै जोबोद साबधान जानांगौ निजेनि फिसाजोआ स्कुलाव थांदोंना थाङाखै कलेजाव थांदोंना थाङाखै आरो जुदि हस्टेलाव जुदि थाहैदोंबा हस्टेलाव मा रोखोमै थाहैदों बे नोजोर बोनो नांगौ जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानो जों खावलायनो सानो अननानै जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ एसे नोजोर बोदो ससियेल मिडियानि गेजेरजों जोबोद गाज्रि जालांनो हमबाय दिनैहाय जोंनि हिन्जावसाफ्रा 1000 थाखा 500 1500 थाखा जों दिनैहाय थगाय जागासिनो दङ बिनि थाखाय जों दुखु फोरमायो जाहाथे थाखा फैसाया गिदिर नङा गावनि जिबन जापन दानांगौआसो गिदिर बेनिखायनो जों खावलायो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोंबो दायो गामि जों हाबगासिनो दङ बेफोरबायदि जों खोनानो मोनबावदों दि जाय बिथांमोना दिनै फराया बिथांमोनाबो दिनै लजिं थालाबायो होननानै बेफोरबायदि गोदाव सोराव जाहाथे जाया जों खावलायो जों बिमा माहारिफोरखौ जाय गथ'फ्रा दिनैहाय फरायगासिनो दङ जाहाथे मोजां शिक्षाखौ लायो इन फिउचाराव जाहाथे जोंनि बड'लेण्ड रायजोआ दानि जै माबाय जाहाथे जौगायो